Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै बिमा फिसा जिरायनानै दं आरोना फिसाजोआ मा होनो मेथाइ एवना होनो थिनबाय थादो आरोना मेरिगल्डखौ। ओमफ्राय नै दा आं एवनानै होबाय जानोसैनो। ओमफ्राय दा गुदुंथारनो बार सुफुंगासिनो आरो नै लोगोफोर एवना होलायबाय आरोना आङो एसेनो अरा बुरजाद्राय जानानै एसे खामदो लोगोफोर। नै गुदुङानो आरोना दासो एवनाय नालाय ओमफ्राय बिराद गोथाव जायो। ओमफ्राय खामदो आरोना ओमफ्य फांखा फिसा दङ, फांखा फिसाखौ माने बियो बे मेथाइखौ गुसु खालामोनो लाय। ओमफ्राय नै लोगोफोर फिसाजोनि फांखा फिसाया आरोना माने इयो दाखालि देवबार हाथायाव थांनायाव जि गाबबायहाय लोगोफोर एकदमबारे फांखा नांगौ होननानै। ओमफ्राय नै दा बायनानै आयु मा गुफुर नुजोबखो बोरैबा गुफुर नुजोबदो आरो। ओमफ्राय नै फिसा सानो र' आं हावा लानि मोखाङावल' नाङो आरोना नै लोगोफोर बिराद माने बाराद्राय गरमाव हराव कारेन्ट गैयाबा बेखौ लगायनानै लानो हायो आरोना जि आराम थान्दाखा। मेथाइ गुदुंद्राय जादोंनो ओमफ्राय दा गुसु खालामनो नागिरबाय दं आरो खालामदो दे। ओमफ्राय दा लोगोआव आंबो जाफानोसै आरोना इजों एवना होनायनि। दे जानो लुगैथारबाय मा दाबो गुसु जाया नामा? जाग्रोबाय मालायनो गरम जादों बेखौनो थान्दा लानोसै। गिदिरबो दंमोन आरोना आङो गिदिरखौ माने खस्थ' जायो होननानै बे फिसाखौनो बायनानै होबाय इनो। बांद्राय गिदिरखौ सिफायलाबायगोनसो होननानै। मोजाङालाय जाबाय आंबो जानोसै दै बाबायाबो जागोन खोमा। ओंखाम जादो गोदोंथार गोसो जायाखै। ओंखाम जाखांनानै मेथाइखौनो एवनो होबाय थाबाय दासो 9था जादों। थाइजौआनो गैया थाइसे दं आरोना बोरैबा थाफ्लांदोसो गेसावसो जागोन। माबा गोसाव जाना मोजां मोनबाय जि एवनो खोन्थाबाय थाबायहाय लोगोफोर माबायदिखा। ओमफ्राय लोगोफोर सोर माइ गायखांखो? जोंहा नालाय जोब्बाय आरोना न'नि गायनाया। ओमफ्राय आदि होनाया दङ, मैया गायखांबाय जांख्रा जाबाय। नोंसा बाबाया मालाय दासो ओंखाम जाखांना फैदों। दासो ओंखाम जाखांबाय फुंनिफ्राय बोथिनै जाबाय मालाय जोंहाथ' बोथिसेल'। जोंहानि गथ'आ मा होनो गंगार थाइसुमखौनो हाननो खोन्थालायबाय। गंगार थाइसुमानो थाइफा थाइनैल' गोसोम जालायनाय आरोना नै फिसा फिसाथार। दहाय फुङाव आं गाहायखौ खाना होबाय गोथांसो आरोना इयो। ओमफ्राय जि हाननो खोन्थागासिनो आंखौनो जानो होबाय नै माबा माबि मावनानै जासोनो हागौ सालाया। थायावनो था फैखानाङा जायगाया थिग नङा नै लोगोफोर नायनोबा बेखौनो जानो नै गिदिरबो नङा आरोना मालायना गिदिर जायो। ओंखायनो खानानै होनोसै आंनो गोसोम जालायनाय आरो गोथाव जायो आरो बिदिया। ओमफ्राय नै गावहा जांख्रिगासिनो खानानै लाबोबाय एसेबां मोनबाय आरो नै जि गोसोमसो जाबाय। ओमफ्राय जि जासिगोन आरो आं जि जानो बायो मा गोथाव मोनजायोथाय नो थिफलि मोजां जाबाय। ओमफ्राय जाखानांलाबो फुङावबो जाबाय दाबो जाबाय। आं अमा खायनो दै आंहा अमाया हांथोनो जाबायनो बेस्रा सान्दुं एसे ओंखारदों होमबाबो हांथोनो जादों हायाखै थानो। जोंहानि बिबारखौ नै एखे बोरमाया हराव फैनानै सेस जाजोबना गालांबाय आरोना थबस्र'। नै रानिनाबो मैयायै बिराद बुरजा बारदोंमोन आरो दिनै खमथार बारदों। ओमफ्राय मा होनना जाफैजोबखो नै एखे बिबारानो बिदि थमेन जाजोब्बायमोन आरो। ओमफ्राय सेस नै माने सानाव नायनानै लाखायो सानाव लामायाव थानानै जि नाहरगोन ओमफ्राय हरबाथाय फैगोन जाजोब्बाय आरो माबायदिखा दोखो बुगौमोनहाय आं मोनबा। ओमफ्राय नै बेफोरखौबो सेस माबायदि नै लानद्रुन जाजोबखादो नै
एखे गुदिनिफ्राय बिजौसिम दाइसे जाजोबदों आरो बैयाव आंनि बिबार गोजाखौबो जादोसो खोमा ओमफ्राय नै बेखौबोथ' थबस्र'खा मा होननानै इदि जानांगौ दे मानि प्लान्टखौबो एसे जाबाय बै आंनि बिबारखौबो जादों ना माथा ओइलायथोनो नङा लायनो नै जामारथारदोसो नै सेस लान्द्रुन खालामजोबना मासे पाप्पिलै इसोरलाय गोदोयो फार्स्ट गायजेननायावबो जाना लान्द्रुन खालामनानै जेनथेन दासो थांखांदों लोगोफोरा दा जाबावबाय नै मा इसे गाज्रिहाय इसोरलाय आंलाय जायाखै सानदों बिराद थाल दंथारो नागिरनै इखौ जाजोब्बाय आख' रागाफोरासो हामथाराहाय आं नै लोगोफोर दानि ओइखिजा जानाय बिबारा नै इदि बारोमोन आरोना इखौ गोदानसो गायदों आङो दाखालि लाबोनानै बिबार दंजोबो आरो इदि जागौमोन आरो ओमफ्राय मा होनानै जाखो दे रागा जोंबायलाय आङो बैयावबो मोनसे बारबाय इदि बारगौमोन आरोना ओमफ्राय इदि जाबा बोरमा जाबा थाब माबाया नङा दे ना बोनदो नायना जानोसैब्रा ओंखामखौ सिगोन ना खालामोनि इया ओमफ्राय इया आरो मादि खालामबावगोन बे गस्लायाव इयो लाबायो बे गोमोना लाय गस्लायाव आथा नांजोबगोन इसर बोरमा खियानो बोरमा खिसो नै लोगोफोर बेलासिनि ओंखाम जानो नागिरदों इयो आलु भाजि इयो माबा सयाबिन नै बियो दाउदै ओमफ्राय बानलु संख्रि नै बिहा जेबो जायानो दाउदैजोंल' जायोनो ओमफ्राय नै बे बिथाङाबो जिरना लाबाय दं मालाय आंनिखौ जिरना होलानो आरो आं हारसिं जिरना लानांसिगोन ओमफ्राय दा जानोसै आरो